खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बर' बिजोङावनो फरायनांगौ आरो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनांगौ मोन्थोरखौ लाना सोलोंथायारि मेल खुंदों। बे हाबाफारिखौ थांनाय 4 जुननिफ्राय जागायनानै दिनै 29 जुनाव दोनथ'फैबाय। बे हाबाफारिखौ दखरा आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालियाव लानाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव फरायसा फरायसुलि, बिमा-बिफा, फोरोंगिरि आरो एसएमसि आफादगिरिफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ आरो इयुन जिउ राहानि सोमोन्दै सावरायलायो। बे हाबाफारिखौनो दिनै सा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बाथासिपुर मिलन बर' गेजेर फरायसालियाव खुंफुङो। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो फारियै खनेश्वर बर' आफादगिरि, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, अबित नार्जारि लोगो सोलोंथाइ नेहाथारि, मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद, एनस मोसाहारि आफादगिरि, सा धेकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद, नमद बसुमतारि गाहाय फोरोंगिरि, बाथासिपुर मिलन बर' गेजेर फरायसालि। नैबे मोनसे आबहावाया सोमजिबाय थादों जे मा सोमजिदों जे बर' बिजोङाव फरायोब्ला साख्रि मोना, बर' बिजोङाव फरायोब्ला कुनु मोनसे मोजां सोलोंथाइ मोननो हाया, बर' बिजोङाव फरायनानै गेदेर मानसि जानो हाया होननानै। नाथाय बै बिथांमोना जिखिनि सानदोंमोन, बै बिमा-बिफाफ्रा जेसेबांखिनि सानदोंमोन, किन्तु बै बिमा-बिफाफोरनि साननायखौ थांनाय 2017 मायथाइयाव जे बिबुंसार बसुमतारिया दिनै गायसनबाय जे बर' बिजोंजों फरायनानैबो मेट्रिक आनजादाव अल आसामनि गेजेराव टप 10 मासि लानो हायो, बेखौ बिथाङा दिनै गायसननानै गालांबाय। दा बेबायदि गायसननानै गालांसेयावबो दिनैनि बिमा-बिफाफ्रा माबा मोनसे गोरोन्थि सानस्रिनांगौनि जेबो बाथ्रा गैया। दायो दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै आं बेखौल'सो खावलायलांगोन, दिनै बर' फरायसाफोरनि सिगाङाव मोनथाम चेलेन्ज दं। फार्स्ट चेलेन्जआ जाबाय देग्लायनि अल आसामनि गेजेराव मेट्रिक आनजादाव बयनिख्रुइ बांसिन नाम्बार मोननायखौ सोरबा बुंनो हागोन नामा? नामखौ मेट्रिक आनजादाव देग्लाय अल आसामनि गेजेराव सोर बांसिन नाम्बार मोनदों सोरबा बुंनो हागोन? सार्भिसना रावबो खोन्थाथाराखै नामा नोंसोरनो? मा ना जि थाब बावथार नामा? मानो एफा थाब बावो होनबा? ना नोंसोर बयबो देनद्राय सोंबार नामा? निसा जिराद लाबासो मानसिनि गोसोआ बिराद थाब बावो। मेगास्ट्रिट बर' नंगौना नङा? मेगास्ट्रिट बर' ना बरा? बरा बहाय मोनलाय मेगास्ट्रिट बराया? गफुर नङा, इसे थांबावनांगौ, लखिमपुरनिफ्राय इसे फैफिनबावनांगौ। मा जागोन होनबा? नारायणपुरनि ना? दा बे मेगास्ट्रिट बराया ओरैनो जानला मोनला बयनिफ्रायबो बांसिन नाम्बार मोननो हायाखै, ओरैनो गोरलैयाव मोननो हायाखै, जेराव खोन्दोआव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार आरजिनो हाबाय। दा बै मेगास्ट्रिट बराया बिफा गैयामोन, उन्दै समावनो बिनि बिफाया गोमालांदोंमोन। दा बिमा हारसिंल'। दा बै मेगास्ट्रिट बराया सानफ्रोमबो बेसेबां फरायोमोन नोंसोर मिथिगौ ना? मेगास्ट्रिट बराया सानफ्रोमबो 12 फरायोमोननो, गोजौआव बियो 15-16 घन्टा फरायोमोननो। दा दहाय आइएएस अफिसार जानायनि सासे बुंदोंमोन, सोर मालाय दहाय आइएएस अफिसार जानो